फैगौ 14 नभेम्बर बर'थ थुनलाइ आफादनि जोनोम सान खुंफुंनो थाखाय साखाफारा जादों बरदल बर'थ थुनलाइ आफादा। बरदलनि गुदि बर'थ थुनलाइ आफादनि 40थि जोनोम सान फालिथायखौ बे बाराव सुख्रिंबारि गामिनि बर' गुदि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव खुंफुंनो थाखाय दिनै लाइ खुन्थियाखौ गायसनबाय। लाइ खुन्थियाखौ गायसननानै होयो बरदल गुदि बर'थ थुनलाइ आफादजों लेंहरजानाय सुख्रिंबारि गामिनि बर' गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि नीलचरण बसुमतारिया। बे हाबाफारियावनो बाहागो लायो बरदल गुदि बर'थ थुनलाइ आफादनि आफादगिरि राजकुमार बसुमतारि आरो लोगोसे बाहागो लाबावो बरदल गुदि बर'थ थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि बिनान मोसाहारि बिथाङा। लोगोसे बाहागो लाबावो बरदल गुदि बर'थ थुनलाइ आफादनि मावसुमा बिथांमोना। बे हाबाफारियाव ओनसोलनि फोरोंगुरुफोर, ओनसोलनि साख्रिआवलाफोर, बायदि बायदि आफाद आरो गासै रायजो राजाफोरखौ बाहागो लानो खावलायदों। गगामुगनिफ्राय बिमल गयारिनि रिपर्ट, बड'लेण्ड बुब्लि। दिनैनि रादाबगिरि बिथांमोननिसिम दिनै गिबि नै फैगौ 40थि बोसोरसारि जथुमा बरदलनि बर' गुदि थुनलाइ आफादनि जिथु बोसोरारि जथुमा बिनि जुदि गिबि खुन्था गायसनजेननाय मानगोनां बे सुख्रेंबारि गुदि फरायसालिनिनो गाहाय फोरोंगुरु नीलचरण बसुमतारि सार, लोगोसे फैगौ 46थि बोसोरसारि जथुमा बर' थुनलाइ जोनोम सानखौ जे खुंफुंना हरनो थाखाय रायदाव आफादनि मानगोनां आफादगिरि नेहाथारि लोगोसे मावसोम हान्जा बिथांमोन आरो बे फरायसालिनिनो दिनैनि बे हाबाफारियाव बाहागो लाफैनाय फरायसा फरायसुलि गासैनि सिगांनि अननाय खुलुमनायखौ जासिबाय। आं सानदों दिनै खोब गोथार सानाव फुंबिलि समाव दिनै गिबि खुन्थाखौ गायसनजेनबाय। बोथोराबो खोब मोजां। आसा फारियो आफा बंग'स्रिया फैगौ 14 नभेम्बरसिम जाहाथे जोंनि गासै मावथि हान्जाफ्रा आरसिनियानो जा जोंनि बर' थुनलाइयानो जा मावथि हान्जाफोरनि देहा सावस्रिखौ मोजाङै लाखियो आरो बै सानखौ सानसिम जाहाथे मोजाङै मावै दाङै खोब गाजा गोमजायै मेहेर गोनाङै 40थि बोसोरसारि जथुमा बर' थुनलाइ सानखौ मोजाङै खुंफुंनो हानायाव आफा बंग'स्रिया बोर सारस्रियो आरो आं खावलायो नाथाय नैबे रायजो राजानि नङा, गुदि गेजेर गोजौसिन फरायसालिनि गासै फोरोंगुरु सारमोनखौ आं खावलायदों जाहाथे बयबो बै सानखालि 16 नभेम्बर सानखालि नैबे सुग्रिंबारिनि जिथु थावनियाव जानो गोनां बे जथुमायाव बयबो लैहोर लैहोर फैलायो आरो माहारियारि गौथुमनि आफादगिरि नेहाथारि लोगोसे मावसोम हान्जाफोराबो बयबो जाहाथे लैहोर लैहोर फैनानै मदद होफैयो आरो रायजो राजाफोरबो गंफ्रोम गामियाव जों थान्दै महरै लेंहरदों, बिथांमोना मदद होफैलायो। मानोना बर' हारिनि बे बर' थुनलाइया सिनस्रि, बर' थुनलाइ गैयाबानो हारिया थांना थानो हाया। बेयावनो गथै बर' हारिनि राव थुनलाइ गासैबो हाबनानै दङ। बेनिखायनो आं आसा फारियो बयखौबो जाहाथे गाजा गोमजायै फैनानै नों नागार दा नागार आं दा नागार बयबो जाहाथे खौसे जानानै फैलायनानै जाहाथे जाफुंसार जाफैयो। आं बेखौ बयखौबो रायजो राजाखौनो जा आरो बर' हारिनि साख्रियाल हान्जाखौनो जा बा गौथुमारि जों बर' हारिनि गौथुमारि आफादनि गासै मावथिफोरखौनो जा बयबो जाहाथे लैहोर लैहोर फैनानै मेहेर गोनाङै जोंनि फैगौ 46तम जोंनि बर' थुनलाइ जोनोम सान बेखौ जाहाथे नैबे सुख्रिंबारियाव जानो गोनां बे हाबाफारियाव लैहोर लैहोर फैनानै जाफुंसार जाहैयो। आं बेखौनो आफा बंग'स्रि आर'ज गाबनानै बयखौबो आं खावलायनाय थाबाय। आंनि मिजिं बयबो फैगोन लैहोर लैहोरै, रावबो जाहाथे मुगैया मुजिया, रावबो एना एनि जाया। बयबो जोंनि हारिनिनो मोनसे बर' थुनलाइया हारिनि मोनसे आफाद, बे दिनाव बयबो फैलायगोन बेखौ आं आसा फारिना थाबाय आरो गोजोन्थों। खुंगा 40थि बरदलनि गुदि बर' थुनलाइ आफादनि जा बोसोरसालिया जथुमा जागोन, बे बोसोरसालिया जथुमाखौ खुंफुंनो थाखाय दिनै गिबियै जोङो बे सुग्रिंबारि गामिनि गाहाय फोरोंगिरि मानगोनां नीलचरण बसुमतारि सारा दिनै लाइ खुन्था गायसनजेनदों। बिथाङा दिनै जोंनि बे खुन्था गायसनजेननाय हाबाफारियाव जोबोद मोजाङै बाहागो लादों। बेनिखायनो आरसिनि जानानै बा बानजाय आफादनि जानानै जों बिथांखौ रोजा रोजा साबायखर बावबाय। आरो थिग बेफोरबायदिनो जोंनि आरसिनि थामहिनबा बानजाय आफादनि गासै मानगोनां थान्दै बा दैदेनगिरि बिथांमोनहा बयबो बाहागो लानानै बा गाव गावनि खामानिखौ मोजाङैनो मावफुंनो थाखाय हांफ्ला सिंफ्ला बयबो जादों। आसा खालामो फैगौ 40थि जथुमाया
मोजाङैनो जाफुंगोन होननानै जोङो आसा खालामदों आरो बे जथुम्मायाव जोंनि गासै मिमां हालामनि गासै रायजो राजा आरो लोगोसे जोंनि मानगोनां फोरोंगिरि गासैबो फैनानै बेयाव बाहागो लाफैगोन बेखौ आसा फारियो। मानो होनोब्ला बर' थुनलाइया जोंनि थाखाय जिउ, थुनलाइ गैयाबा हारिया थांनानै थानो हाया, थुनलाइ थाबासो हारिया थांनानै थानो हायो मोनसे हारिया। बेनिखायनो जोंनि बे जोंनि बर' रावखौ लाखिग्रा बर' थुनलाइनि जा हाबाफारिखौ बा बर' थुनलाइनि जा फोरबोफोरखौ बा सावरायमेलफोरखौ जोङो बयबो लैहोर लैहोर फैनानै बाहागो लानानै जोंनि बर' हारिनि रावखौ बोरै दावगाहोनो हागोन, थुनलाइ आयदायाव बोरै फोजौनो हागोन, बेखौ जोङो बयबो बाहागो लालायनानै सावरायलायनानै जोङो जौगाहोनांगौ। बेनिखायनो बयबो फैगौ 16 नभेम्बर खालि जोङो लैहोर लैहोर नैबे सुग्रेंबारि गुदि फरायसालियाव बाहागो लाफैगोन होननानै बयखौबो आसा फारिनानै आंनि बे फंनैसो बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। बर' थुनलाइ आफादनि जानो गोनां जिथुनाखि जोनोम सान बेयाव नोंथांखौ गाहाय लाइखुंथाया गायसननो आलासि महरै लिंहरदों, मा बुंगोन सार? आं बे गायसननायाव मोजां मोनदों। मानो होनबा जाथिनि मोनसे बे थुनलाइ होननाया जाथिनि मोनसे आफाद बियो। बे आफादखौ खुंनाया बयनिबो दायथ' दङ। बेखायनो आं मोजां मोनदों आरो बयबो जों बेखौ खुंनांगोन। आरो बर' हारिया जेसेबां दिन बुहुमाव थांना थागोन बेसेबांहालागै जोङो गावनि हारिनि थुनलाइखौ फोथांना लाखिनो थाखाय बयबो नाजानांगोन आरो बयबो नांनांगोन। नोंथांनि फरायसालियावनो जिहेतु फैगौ 16 नभेम्बरखौ खुंनो थाखाय साखाफारा जादों, बेयाव मा बुंगोन सार? साखाफारा जानायखौ आङो गाज्रि मोनाखै, मोजां मोनदों आरो जों बयबो लोगो नांनानै साखाफारायै बयबो मावलायनांगौ, आं बेखौसो सानो आरो। नोंनि आंनि सानलायनांगौ गैया, बेयाव बयबो मदद होलायनांगौ आरो खामानि दामानि। गाव गावनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामनो गोसो गुदुं लाइमोन एबा सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां। क'क्राझार सोहोरनि खोदोमथलायाव लानानै फैदों फिट सिटी मुंनि मोनसे जिम सेन्टार। सोरांस्रि नार्जारिनि गोदानै बेखेवजानाय फिट सिटी मुंनि जिम सेन्टाराव फैनानै नोंथाङा नोंथांनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामना लादो। अब्ला मानोथो गोबाव खालामखो? नोंथाङा थाबैनो फिट सिटीआव एडमिसन लाहैदो। आबुंसिनै मिन्थिनो थाखाय 7896710934 नङाब्ला 9706677961 मबाइल नाम्बाराव कल खालामनो हागोन।